चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बलंगुरियाव दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'नि नुजाथिनायाव सेरिकालचार रिसार्च सेन्टार बेखेवनायजों लोगोसे आबादारि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हायो सेरिकालचार बिफाननि नेहाथारि मानगोनां दिथाकान्त हाजरिका, डक्टर जगेश देउरि, अन्जन कुमार चक्रवर्ती, बिएन चौधुरी, बलंगुरि पिसिडिसिनि मासिगिरि कृष्णकान्त नार्जारी, बलंगुरि प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि सर्वेश्वर बसुमतारी, सबाइझार ब्लक इउथ इउपिपिएलनि नेहाथारि फुंखा नार्जारी, ओनसोलनि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोर। बे समाव बाहागो लानानै मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मा बुंखो बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरि मोगथां बर'नि हेफाजाबजों मिथिना लानि। दिनै आङो बिजनीनि सिङाव थानाय रंजाजुलि वाइल्ड लाइफ, जोंनि मुगानि वाइल्ड लाइफ, बे पृथिबीनिनो भितराव मोनसे, बेखौ आङो भिजिट खालामबाय आरो नैबे बलंगुरियाव जोंनि सेरिकालचार रिसोर्च सेन्टार बेखौ आङो बेखेवबाय। बेयाव जोंनि मुगा एम्फौ, इन्दि एम्फौ बा मालबारि एम्फौ फिसिग्रा जायफोर आबादारि दङ बिथांमोनखौ गोजौ सोलोंथाइ होनो एबा ट्रेनिं होनो थाखाय बे सेन्टारखौ बानायनाय जादों। आरो जोंनि ट्राइबेल हारिया बे सेरिकालचारजों दानिल' नङा, सोमोन्दोआ गोदोनिफ्रायनो दंबोयो। दा बेखायनो बयबो रोंखा राखा, थेवब्लाबो जोंनि गोदान जोलै जायफोर सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोनखौ बे सेरिकालचार डिपार्टमेन्टजों बा एम्फौ फिसिनाय बिफानजों जाहाथे सिनायज्लायो आरो बिथांमोना बे बिफानखौ गावसोरनि रांखान्थि खामायनायनि बा जिउआव दानायनि जाहाथे राहा हिसाबै लायो। बेनि थाखाय जोङो सारा बिटिआरआव बे सेरिकालचारनि मोनसे बे एवारनेसखौ जोङो फाथिनो नागिरदों। आरो बेनिफ्राय जोंहा फोथायनाय दङ बिथांमोना निस्सय फैबाय थानाय समाव बे सेरिकालचार डिपार्टमेन्टजों थानानै बिथांमोना गाव गावनि रांखान्थि खामायनायनि जि राहा लामा, बे राहा लामाखौ बिथांमोना दिहुनना लानो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।